लेकिन हमारा टीम बहुत अच्छा लगा कि नहीं लगा? लगा कि नहीं लगा? इसीलिए आप शुक्रगुजार। दुबई निसिमी थांलाय दंगो शारजाओ डिजार्ट साफारी नायनायनि बागै आरो मटरसाइकेल कार राइडार उट आमाहाय गोबां मा कासावै दंथाथक नायथाथक नायनायनि बागै थांलाय दङ। दुबई निसिमी शारजा डिजार्ट साफारी थांनानि 120 किलोमीटर्स हाजालो हाइपानो लामा कतर लामा काहाम अंगमानि बागै 15 मिनिटनि बिसिङनो थांसगैनाय लामा गानागिनि बेबागनो हासिं बाय हासिं हासिं खुं हासिंनि न हाथाय आयां उयां नाहारि नायखे बेबाग फासिंनो हासिं बाय हासिं फियाबा अरसे बरक कतर कतर प्रोजेक्ट खायै बिजनेस खायै टुरिज्म स्पट नायथक नायथक स्नामै साबाया नंबाया दंबाया दंलायै दंबायो अरनि बररक बेलायखेन वारामा सिंसा ओ हासिं खुङोसे बुसुक लामा कतर गोजों मिलिखे स्नामबाय ख्याबरक इको फाइसो पाइक्या डिजार्ट साफारी ओमो शारजाओ मोटरसाइकेल राइडर किसा कासालायमानि नायलायग्राना Kokton, tuni dida. Kokton, ini mokol boro. Oh, mokol bisingo habjak hui to niru karon sino nu khangke posun nai. Amoni bagai mokol no bhai ke ton khanai di. ये बस बाकी है, ये अभी फाइट करने वाला है। उट कासाई नायमानि बेलायखेनो हाइलक हाइलक कालाय थांगानो हाय रमी तंयाखे दई बमानो याकुं मकलक कलक बा बेलायखेनो हा तंथगो ते कायसा आलादा फिलिंग बुखाव फायो नबार दम दम नाङै दङ फियाबा हासिं खुंनि बागै बेलायखेनो गुदुं बेलायखेनो तंथगो बेलायखेनो नायथाथक मोटरसाइकेल कासालायबानि यागुलो ताबुक पाल बाक्सा के जतन गारि कासावै थांलायनाय हासिं खुंनि तेबुक गुथुक हासिं खुंगो बेलायखेनो लिलाक गारि साकाओ कासावै नाहारि नायखेंके चिकन हासिं खुं हासिं मुरा बसा बसा अबनो कासापुरु का हाइलक हाइलकंगो गारि कलाइते हाय ngै थाङो चाका हाम्मा हायरक ngै बेलायखेनो खासरुक सांगै थाङो फियाबा बुंसांया बरंनि कायसा ट्रेनिंग रजाक ओ गारि रक बाहायनो फान गोनां आउन बागै ओ जागा हासिं सावनो गारि रक चालगै दंमानो बेलायखेनो तंथत कायसा फिलिंग फायो ओ जागा हासिं खुङो गोबां मा बररक न तंथलाय दङ बरक न नायते तै सों बाहायनो किसा नायनायखा जतो पाल बाक्सा के हासिं खुङो जतो न बाथाक लाई पाल बाक्सा के किसा फोटो शॉट रक ना हल्ला क्या आपका गाड़ी फोटो शॉट रक ना हल्ला तो बात ऐसा है कि पहले अस्सलाम वालेकुम ये बात तो ऐसा है कि हम लोग आज डेजर्ट सफर में आके इतना अच्छा लगा कि यूँ समझो कि बहुत खतरा का चीज़ हमने फेस किया तो उसमें ऐसा लगता है कि कहीं हमारा जान सुधर ना जाए फिर भी इतना अच्छा चलाया पायलट तो बहुत बढ़िया है चला तो अच्छा है लेकिन हमारा टीम बहुत अच्छा लगा कि नहीं लगा लगा कि नहीं लगा इसीलिए आप
शुक्रगुजार करता हूँ ताकि आप फिर ऐसे काम करते रहिए। Asakeno tongthokjaka asakeno naithokjaka sini baikotor tongui malia mosawi tongsiu kisa au omahai jora omahai sal sini lifeo tai madama no mania taisa nuda nukfino nukfia taisa o hawo phaidama no maya sawi maya kebo aboni bagi omobo kaisa ojora no romoi narak mahai ojorao tongthogui narak mani omobo kaisa berailaikha no mukumu Sharjah ni desert safari naithotok tongthotok bike car kasamani yagulo tabuk thanglai tongo desert safari dinner khlainani aro borokni traditional mosamung chamung nungmung bebak funuknai sungbo haino kisa orono mai tui chatui borokni mosamung rok kisa nai haino hai horo kipili thanglainai Dubai Kalau gue jadi apa? Hari be. Ni orang Dubai tu mau hijab. One, two, 1, 2, 3, go!
शारजा है शारजा हाय न हाय दुबाइयाव शारजा गिफिल थांनाय इस तरफ खेल हर अ हरनि जरा जो था वो शारजाव डेजर्ट सफारी जमीन Dinner. शारजा khwlaioi mani yagulo musamu